खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनै 134टी एडिशन दुरान्ड काप 2025 नि फाइनाल बादायलायनाया बेलासि थामहिनबा मोनाबिलिनि 5:30 रिंगानिफ्राय जागायगोन। दिनैनि जानो गोनां फाइनालाव DHFC थामहिनबा डायमन्ड हार्बार FC आरो निउ FC एबा नर्थ इस्ट इउनाइटेड FC नि गेजेराव गोख्रों बादायलायनाय जागोन। नोंथांमोना बबे मोनसे टीमखौ देरहाजानो लुबैयो एबा 2025 नि चेम्पियन जानो बबे मोनसे टीमखौ नोंथांमोना हास्थायो एबा लुबैयो कमेन्टनि गेजेरजों फोरमाय हरग्रोनो हागोन। DHFC नि जानानै बर'नि मुंदांखा नेशनेल प्लेयार हलिचरन नार्जारी बिथाङाबो दिनैनि जानो गोनां फाइनालाव DHFC नि जानानै गेलेनो एबा जोनो खाबु मोनगोन। दिनै कलकातानि विवेकानन्द युवा भारती स्टेडियामाव खुंजागोन। नैथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो बर' सावथुन मुलुगनि सावथुन दिहुनगिरि डिरेक्टर प्रडिउसार आरो फावखुंगुर गासैखौबो राजखान्थिनि फोथाराव फैनायखौ नुनो मोनगासिनो थादों। बेनि गेजेराव मोनसे खोथाखौ मख'नो हायोदि दिनैनि दिनाव बर' सावथुन मुलुगनि महरगिरि देंखोगिरि आरो गोबां टेलेन्टेड आर्टिस्टफोरा रायजो राजाफोरजों बयजोंबो मोजां मोनजायो गावनि एक्टिं गावनि स्किल आरो गावनि टेलेन्टनि थाखाय। नाथाय बिथांमोना गावसोरनि रायजो राजाफोरजों मोजां मोनजानाय अनसायजानायखौ खोमानानै लानो सानदों नामा एबा खोमानानै लानो थांगासिनो दं नामा? दिनैनि दिनाव सोरबा BPF सोरबा UPPL दोलोआव जयनिं जानायफोरखौ नुनो मोनदों। नाथाय बिथांमोना जाय पजिशनाव दं एबा सावथुन मुलुगाव दङब्ला बे मुलुगावनो बिथांमोना था। नाथाय बेनि उल्थायै बिथांमोना राजखान्थि फोथाराव फैनानै रायजो राजाफोरजों मुगैजानाय हाबाखौ मावनो लादों। बे मोनसे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि सोरबा सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर मुंदांखा देंखोगिरियानो जायाथों मानो बिथांमोना बबेबा मोनसे पार्टियाव जयनिं जाहैब्ला बै पार्टिनि रायजो राजाफोराल' बिथांमोनखौ अनसायगोन। नाथाय बेरेखा दोलोनि सुबुंफ्रा बिथांमोनखौ अनसायनाय नङा। बेनिखायनो बर' रायजो राजाफोरजों मोजां मोनजानो थाखाय बिथांमोना गेजेरावनो थानांगोन अब्लासो मदद मोनगोन। बेबादिनो बर' सावथुन मुलुगनि कमेडियान आर्टिस्ट लोगोसे सिंगार बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय प्रेक्टिकेल बसुमतारिया प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोआव जगदान जादों। थामथि खौराङाव दङ 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि जादों। 2 नं रौमारि गामिनि माइनरिटि हारिनि गोबां सुबुंफोरा BPF नि बिजाथि मोननाय गणेश कछारीनि नुजाथिनायाव BPF पार्टियाव जयनिं जादों। गोबां सुबुंफोर BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थि दोलोफोरनि बिसायख'थि फोसावदिं मेल आरो जयनिं हाबाफारिफोरा गोख्रोंसिन जागासिनो। बेबादिनो BTC नि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय 2 नं रौमारि गामिनि गोबां माइनरिटि हारिनि सुबुंफ्रा फैगौ BTC बिसायख'थियाव BPF खौ देरहाहोनो थाखाय BPF दोलोआव जयनिं जाफैदों। BTC नि बारग' मावफुं सोद्रोमा आरो दानि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव BPF दोलोनि बिजाथि गणेश कछारी बिथांनि दैदेननायाव थाद'नाय गैयाजासे दासान्दि जयनिं हाबाफारि सोलिगासिनो। थांनाय समावबो 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि बिजाथि गणेश कछारीनि बिथांनि आंगो न'आवनो फैनानै सा 20 निबो बांसिन BJP आरो UPPL नि मावथि भटार्सफोरा BPF नि आदर्शखौ मोजां मोननानै जयनिं जादों। बेनि अनगायैबो 2 नं रौमारि गामियाव दिनै सा 65 आरो गावनि आंगो न'आव सा 20 निबो बारा भटार्सफोरा गासै सा 85 निबो बांसिन BJP आरो UPPL दोलोनि मावथिफोरा जयनिं जादों होननानै फोरमायथिदों बारग' EM गणेश कछारी बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ दुलाराय बाथौ गौथुमा सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दौरिफोरनो 10,000 रांनि चेक राननानै होदों। प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारा राननानै होनाय अनसुंथाइ होनाय बिथांखिनि गेजेरजों दौरिफोरनि मुङाव सफैनाय 10,000 रांनि चेकखौ दुलाराय बाथौ गौथुमा सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दौरिफोरनो राननानै होदों। सानजा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय सा 26 दौरि आसारिफोरनो 10,000 रांनि चेकखौ राननानै होयो। मख'नो गोनांदि जालांनाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर', दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांमोना बाहागो लायो आरो 10,000 रांनि चेक मोनगिरि दौरिफोरा BTR सोरखारनि बेबादि अनसुंथाइ होनायखौ गोजोननाय फोरमायदों। जों मिथिगौ थांनाय 2024 मायथाइयाव माखासे इसिङारि दायनि जाहोनाव बर' सावथुन मुलुगनि कमेडियान बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो गावनि फेस्ला फाव खालामनायनि थाखाय मोनथिजाग्रा अनिल कुमार नार्जारीया गोबाव समनि उनाव गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे सावगारि पस्ट खालामदों।
जाय सावगारियाव अनिल नार्जारीजों लोगोसे गावनि अनसुलि बिसि आरो फिसाजो जयैनो पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। जनाय पुलिसा फालांगिरिजों लोगोसे मैदेरनि हाथाइ जब्द खालामनो हादों। आसाम अरुणाचल सीमायाव हाग्रानि जुनारनि अंग फालांगि खालामखुमाबाय थानाय जाथाय जाफ्लेबाय थानाय समावनो आन्दोआरि खौरांनि सायाव बिथा खालामनानै जनाय पुलिसा मोनसे अपारेशन खालामदोंमोन आरो AS06 B9626 नम्बरनि मारुति एल्ट' कारखौ संदाननायनि गेजेरजों जनाय सिगाङाव फाननो लाबोनाय समावनो मैदेरनि थनै हाथाइजों लोगोसे मिलनपुर 2नि थागिबि दिनेश पेगु मुंनि सासे सुबुंखौबो एरेस्ट खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों आरो फालांगिरिखौ पुलिस थानायाव लानानै थाङो आरो माखासे सोंनाय फिननाय खालामनायखौ जागायदों होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। उत्तराखंडनि चामोली जिल्लायाव फिन आरोबाव हा गिसिखानाय जाथाय जादों। शुक्रबारनि मोनायाव जानाय बे गिख्रंथाव मिथिंगायारि खैफोदाव ताराली हाथाइ कटद्वीप ताराली तहसिल ओनसोलजों लोगोसे सेसापादन आरो चागुवाराव गोबां खहा खालामदों। हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां न'फोर आरो गलाफोरा दाखोर दालानि सिङाव फबसिनजादों। तहसिलाव गोबां गारिफ्रा बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथानायनि खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो गोबां लामाफोरा खहा जादों, जायनि जाहोनाव माखासे हान्थामेला खालामनाय जेंना सोमजिदों। हाजोनि दैया गोबां न'फोरखौ लोमसावदों आरो दासिम जायगानि बिबानगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सासे खुदियाजों लोगोसे 2 सुबुङा गोमानानै दं। रैखाथि बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला NDRFनि हान्जाफोरा नायबिजिरनायखौ जागायदों आरो जायगायारि खुंथाय आरो खैफोद सामलायग्रा हान्जाफोरखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों। बेराफारसेथिं चौगुवारा गामियाव गामिसेनिनो सासे सुबुं आरो 20 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ थुख्रा थुख्रा सिङाव फबनायनि खौरां मोननाय जादों। SDRFनि मोनसे हान्जाया गौसरनिफ्राय जाथाय जायगायाव सौहैदों आरो बे समाव ओनसोलाव थाद'नाय गैयाजासे अखा हाबाय थानायनि जाहोनाव सोमजिदों होन्नाबो फोरमायथिदों। दा बेनि सायाव SDRFनि हान्जाया गोख्रोङै नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होन्ना सुलुङाव फोरमायथिदों। सोरखारि खारि बायदिब्ला राङारि बोसोर 2025 आरो 2026 मायथाइनि गिबि 4 दानाव चीन हादोरनो भारतनि मुवाफोरनि दैथायहरनाया सिगांनि बोसोरनिफ्राय रुजुनायाव 20% बांदों, जाय $5.76 बिलियन एबा 50,112 कौटिसो रांसिम सहैदों। मख'जाथावदि थांनाय बोसोरनि मे दानाव भारतआ $6.63 बिलियन बयनिख्रुइ बांसिन दैथायहरनाय आरजिनो हादोंमोन, जाय मे 2024 मायथाइयाव $1.32 बिलियन रुजुनायाव बांसिन। बे बिथिङाव सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिया बुंनाय बायदिब्ला मुवाफोरनि दैथायहरनायाव सोलिबाय थानाय दानारि जौगानाया भारत आरो चीननि गेजेराव साबसिन फालांगियारि दिन्थिफुंनाय आरो मुलुगनां फालांगियाव जेंनाफोरनि गेजेरावबो भारतनि बांसिनै बादायलायनाय दैथायहरनाय गोहोखौ दिन्थिदों। बे आखुथाया मुलुगनां फालांगियारि रोखा नङैनि गेजेराव चीननो भारतनि दैथायहरनायाव दिदोमै बांनायखौ रोखा खालामो। बेराफारसेथिं थांनाय बोसोरनि एप्रिलाव चीननो दैथायहरनाया $1.25 बिलियन निफ्राय $1.39 बिलियन सिम बांदोंमोन। जुन दानाव 17% बांनानै $1.38 बिलियन जादोंमोन आरो जुलाइ दानसिमाव दैथायहरनाया $1.6 बिलियन निफ्राय $1.35 बिलियन सिम बांदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।